NDA नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गावनि बियाबाव थाद'नाय गैयै केम्पेइन खालामदों। जेसेनो उफ्रा बिसायख'थिया खाथि सफैदों एसेनो गावबा गाव दोलो हान्जाफोरा थाद'नाय गैयै हाबाफारि लानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लादों। बे असिलायैनो NDA नि एबा UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआबो 31 नं सिडली बियाबनि सिंनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ थाद'नाय गैयै लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे रायजो राजानि लोब लोब बिथांखौ मदद ओंखारबोनायखौबो नुनो मोननाय जादों। 31 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय सबाइझार कमिउनिटी हलाव UPPL नि मोनसे मेगा बिसायख'थि फोसावदिंनाय जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिथां ब्रह्मआ फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव BPF हान्जाया जेबो फेक्टर नङा होनना बुंथियो। लोगोसे BPF दोलोआ दायो रावबो दैदेनगिरि गैलिया होननानै बुंथियो। मख'नो गोनांदि दिनैनि बे बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बिजाथि निर्मल ब्रह्मजों लोगोसे रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि आरो EM रनजित बसुमतारियाबो बाहागो लायो। आं बाहागो लानानै बेखौनो बुंदों जिहेतु सिडली समस्तियाव 31 नं सिडली समस्तियाव MLA आवगायनि MLA जाय बिथां जयन्त बसुमतारि बिथाङा दा MP जानानै थांबाय। दा नंखायनो बे सिडली समस्तियाव MP सिटआ खालि जानानै दङ। बे खालि जानाय जायगाखौ फैगौ नभेम्बर मासनि 13 थारिखआव माने भट लादों आरो बे 13 थारिखआवनो भट होनांगौनि थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौनि थाखाय दिनैनि बे जथुमनाय रायजो राजाफोरखौ आं खावलायनो फैदों। दासिमाव माबायदि थागथियारि जानानै दासिम माने बेथ' जोंना गुदिनिफ्रायनो आवगायनिफ्रायनो मावगासिनो दं नालाय जोंथ' भटनि टारगेटखौल' नङा जोंना रायजो राजाफोरजों थानांगौ। रायजो राजानि अभाब अभिजग रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय जों सिं हाबबाय थादों आरो दा नुनो मोन्दों दै फोसावदिंनाय जेनोखि मेल बे मेलफ्राव थांनानै बयनिबो गोसोखौ गोजोननाय नुनो मोन्दों आरो बिसोरनि खुगानिफ्रायनो बांसिनानो बुंदों जों फैगौ 13 थारिखआव गाजा गोमजायै ट्रेक्टरनि सावगारियाव जों भट होनो थाखाय रेडि जानानै दङ, रेडि जाखाबाय होननानै बुंदों। बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोन्दों आरो BPFआबो एकदम स्ट्रंलि नाजागासिनो दं सार। दा बिनि बेलायाव एसे फेक्टर जागोन नामा? BPFआथ' जों दासिमबो माथो BPFनि मेल मिटिंखौनो नुवाखै। बोरैजाय मिटिं खालामदों, मबाव खालामदों, सोरखौ लानानै खालामदों बेखौथ' गुबुना नुदोंबा आं दासिमबो नुनो मोनाखै आरो BPFआ दा गावजों गाव दैदेनगिरिनि गेजेराव गोबां गोरोबलायनाय गैयि जाबाय। बिथांमोना सेरखाय बेरखाय जानानै दङ आरो मानगोनां जोंनि आवगायनि डेपुटि चिफ आरो दाखालिनि MP नि केन्डिडेट खाम्फा बरगयारि बिथाङा दानि जेनोखि फोसावदिंनाय बिथांमोननि फोसावदिंनाय मेल बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनाखै आरो बिथाङाबो बे बाइ इलेक्सनाव बारा गोसो होनानै खामानि मावनाय नङा बायदि होननानै जों खोनानो मोन्दों आरो गतिके बिसोर जोंनि थाखाय फेक्टर नङा, खुनु दिन फेक्टर जानो हाला। मानो होननानै बुङोब्ला जोंना BTR सरकारनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर'आ गोबां रोखोमनि आसनि जौगाथायनि हाबाफारि मावगासिनो दङ। ओरै आसाम सरकारनिफ्रायबो गोबां जौगालु हाबाफारिया मावगासिनो दङ। गतिके जाय सरकार बा जाय दोलोनि सरकारा जौगालु हाबाफारिखौ मावबाय थायो बेजोंनो रायजोफ्रा माने थायो। गतिके बिसोरो दानि समाव बे मुहुर्तआव BPFआ जों UPPLनि थाखाय जेबो फेक्टर नङा।